दिनै बेवहाय गुबैयै रायलायनायनि माबाया जाहैबाय थांखियानो जाहैबाय 2 एप्रिल खालि पानेरि समस्तियाव केबिनेट मिटिं जागोन केबिनेट मिटिं आरो बे केबिनेट मिटिंजों सोमोन्दो लाखिनानै पानेरियाव माखासे माने गोनांथार स्किमफोर सेंसन आरो टेन्डार जानानै वार्क अर्डार जाखानाय स्किमफोर दं बेखौ मानगेरेट माने चिफ मिनिस्टार बिथांनि आखाइजों गायसननो थाखाय हाबाफारि लादों बेखौ माबोरै मोजाङै मोजां खालामनो लोगोसे पानेरि समस्तियाव आरो भेरगाव साब डिभिजनाव मा दासिम जेंना दंबावो बेखौ चिफ मिनिस्टार बिथांनो माने फोरमायनो थाखाय मोनसे मेम'रेन्डाम बेवहाय लिरनाय आरो बिनि थालांनाय गासिबो जिफोर जेंना लोगोसे माखासे जि बिखान्थिफोर बे बिखान्थिफोरखौ माने होनो थाखाय दिनै दायित्व होलायनाय जादों बे मथे बिथांमोना खामानिखौ मावसिगोन जोंहा बे खालि टंलायावबो गायसनगोन आरो टंलायाव जोंहा आईबी गायसनगोन 100 बेडेड हस्पिटाल गायसनगोन टंला टाउनाव लोंग्रा दैनि स्किमखौ गायसनगोन टंला हायार सेकेन्डारि स्कुलाव 8 कौटि रांनि गोदानै न' बिल्डिं लुनाय बेखौ गायसनगोन आरो 2 कौटि रांनि सिलाराय भवन बेखौबो गायसनगोन जालिमुग बान्दो बे बिराद गिदिर बान्दो टंलायासिम जोबोद खथि खालामफैयो बे बान्दोखौबो सेंसन होबाय वार्क अर्डारबो जाबाय बेखौबो बेवहाय गायसनगोन आरो भेरगाव साब डिभिजन पुलिसनि अफिसबो आरो थाग्रा न' गैयामोन बेबो जाबाय दा बेखौबो बे खालि गायसनगोन जोंहा एकलव्य रेसिडेन्सियेल मडेल स्कुल मोनबाय ट्राइबेल फरायसाफोरनि थाखाय भेरगावनि सिङावनो मालमुरायाव बेखौबो बे खालि गायसनगोन आरो जोङो 14था लामा जोंहा अलरेडि वार्क अर्डार जाबाय सेंसन मोननानै बे पानेरि समस्तियाव बे 14था लामाखौबो गायसनगोन 12था साहा बागान दं पानेरि समस्तियाव 12था बागानावबो 2 कौटि रां करि कमिउनिटि हल आरो ट्रेनिं सेन्टार हिसाबै जोङो सेंसन मोनबाय आरो बे सेंसन मोननायखौ जोङो बेयाव गायसनगोन आरो माने बागानाव जोंहा गंथाम मडेल स्कुल मोनबावबाय बे गंथाम मडेल स्कुलखौ गायसनगोन आइजोफोरनि थाखाय हेन्डलुम क्लास्टार जों मोननै सेन्टार मोनदों 2 कौटि बेखौबो जोङो बेवहाय गायसनगोन 175 कौटि थाखानि जोङो लोंग्रा दैनि मोनसे स्किम जों सेंसन मोनबाय जोंनि पानेरि समस्तिनि सा ओनसोलाव बेखौबो जोङो गायसनगोन जे गासै 1.5 लाख मानसिफोरनो बे माने स्किमनिफ्राय दै होनो हानाय जागोन आरो बिदि गोबांथार स्किम दं बेखौ गायसनगोन बेफोर गायसननाय हाबाफारिफ्रा जाहाथे मोजां जालाङो 1.5 लाख मानसिफोरनो बे माने स्किमनिफ्राय दै होनो हानाय जागोन आरो बिदि गोबांथार स्किम दं बेखौ गायसनगोन बेफोर गायसननाय हाबाफारिफ्रा जाहाथे मोजां जालाङो बिनि थाखाय दिनै बेवहाय माखासे बिबानफोरखौ रानलायना होनाय जादों दा बे जोंनि थाखाय गोग्गानायनि बाथ्रा पानेरि समस्तिनि रायजो राजानि थाखाय आरो पानेरि समस्तिया जा दावगानाय फारसे खुब स्पिडआव दावगागासिनो दं आरो जोंहा चिफ मिनिस्टारजों लोगोसे गुबुन मन्थ्रिफ्राबो फैजोबगोन ओंखायनो आंनि खावलायनानै बेनो बे खालि जोंहा गिबि मन्थ्रिया डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जाय जायगायाव फाउन्डेसन खुन्था गायसनहैगोन बेवहाय जाहाथे बयबो रायजो राजाया फैनानै बाहागो लाफैयो बेखौनो खावलायदों